खुलुमबाय। गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ हरग्रोनाय जाबाय। फै जोंहा दोंसे खन्थाइ खोनासंलांनि। खन्थाइनि मुं सोरांनि मिजिंजों। बेखौ लिरदों आं उरायना बसुमतारी। दानिया फैदो खोनासंलांनि। सोरांनि मिजिंजों। गिनांगौ गैया आइफोर आफाफोर, गिनांगौ गैया लोगोफोर। दान खोमसि अमाबैसा थांगोन, दान सोरां पुर्निमा फैगोन। बे समाव जों सोरखि फिदिं फिदिं स्राय खुन्दुं थुनगोन, जिउनि जेथो सिफायगोन। गिनांगौ गैया आइफोर आफाफोर, गिनांगौ गैया लोगोफोर। लाख'हायि दुखुनि उनाव फिन सोरखिगोन सुखुनि मिजिं। सौसि हायि गुदु हाग्राबारिया जागोन सानसे समायना दुफु दुफु लामा। गिनांगौ गैया आइफोर आफाफोर, गिनांगौ गैया लोगोफोर। गोसोखौ हमथा हमथा थाथ'नि दा, बायजोआव ओंखारदों बिसनि उखुन्दै। मोदोमाव नांबोला बिगुरजों हाबगोन, बिखानि हांखौ सरथेहैगोन। बेखायनो थाथ'नि बिथा सिङावनो दा। गिनांगौ गैया आइफोर आफाफोर, गिनांगौ गैया लोगोफोर। गोहो दं जोंहा दाबो जुजिनो, मेगनजों नुयि सुथुरनि बेरेखायै। देरहागोन जों बे दावहा मोनसेखौबो, फोथायनाय गोर्बोआ सहायो साजाखौ। मोनगोन बेनि गोदै फिथाइखौ। गिनांगौ गैया आइफोर आफाफोर, गिनांगौ गैया लोगोफोर। मिउ मिउ गाबनाय खाल फेसानि हराबो थांगोन नेथ'। सोराङा सोरखिबोगोन फुंनि जारां आलायारनजों थाद' थाद'। गोजोन्थों।